खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव मध्य प्रदेशआव कफ सिराप लोंनानै सा 6 गथ'साफोरनि जिउ खहा जानायनि सायाव मोनसे बिग आपडेट होनो आवगायदों। नंगौ, थांनाय साननैसो सिगां मध्य प्रदेशआव सा 6 गथ'साफोरनि थैनायजों सोमोन्दो थानाय दान्थे बिदान्थे गोनां कफ सिरापजों सोमोन्दो थानाय डक्टर प्रवीण सनिखौ हमनायनि उनाव सावस्रि मिरु बिफानजों सावरायगोन होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। IMA थामहिनबा इन्डियान मेडिकेल एसोसिएशनआ डक्टर सनिखौ मानो सासेल' दायनिगिरि खालामनाय जादों बेनि सायाव जिंगा सिदों। फाहामनायनि नेमखान्थिफोरखौ मानिनाय जादों आरो डक्टरा गासैबो दायखौ लानो नाङा होनना बुङो। एसोसिएशनआ डक्टर सनिखौ हगारनायनि थाखाय वकालत खालामनो गोसो होदों। फार्मासिउटिकेल कम्पानिखौ दायनिफ्राय उदां खालामनायनि सोरखारनि थिरांथाखौबो मेडिकेल अर्गानाइजेशनआ सोंखारिदों। बे समावनो छिंदवाड़ायाव मोनसे फेक्ट फाइन्डिं टीमखौ दैथायहरनाय जादों आरो दासान्दि जायगानि बिबानगिरिफोरखौ लोगो हमनो आरो थासारिखौ नायबिजिरनो थाखाय थांगासिनो दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। मख'नो गोनांदि बेफोरबायदि कफ सिराप लोंनानै जिउ खहा जानायनि सायाव रायजो राजाफोरा रागा जोंखांदों आरो कोल्ड ड्रिप कफ सिराप बानायनाय आरो लिरनायाव लोब्बा थानाय सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो थुलुंगा होदों। थांनाय साननैसो सिगां मध्य प्रदेशआव सा 6 गथ'साफोरनि थैनायजों सोमोन्दो थानाय दान्थे बिदान्थे गोनां कफ सिरापजों सोमोन्दो थानाय डक्टर प्रवीण सनिखौ हमनायनि उनाव सावस्रि मिरु बिफानजों सावरायगोन होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। IMA थामहिनबा इन्डियान मेडिकेल एसोसिएशनआ डक्टर सनिखौ मानो सासेल' दायनिगिरि खालामनाय जादों बेनि सायाव जिंगा सिदों। फाहामनायनि नेमखान्थिफोरखौ मानिनाय जादों आरो डक्टरा गासैबो दायखौ लानो नाङा होनना बुङो। एसोसिएशनआ डक्टर सनिखौ हगारनायनि थाखाय वकालत खालामनो गोसो होदों। फार्मासिउटिकेल कम्पानिखौ दायनिफ्राय उदां खालामनायनि सोरखारनि थिरांथाखौबो मेडिकेल अर्गानाइजेशनआ सोंखारिदों।